लाजिया नों सासे लम्पट नों सासे सैमा नों सासे मोसौ नों असयब नों असयब लम्पट बोरमा खियाव दै लुग्रा लाजिया नों मागुर सिं जुमब्रा गुन्दा साइज नुयो नोंखौ नायबा मिथिबाय जोंफोरखौसो बासियो जोंफोरा जेनिबो खोमि गैया गोसोमालाय मा जानो हागौ महरफोरखौ नुवाखै नोंसोरो बडि फिगारफोरखौ नुवाखै मावनो हायाना दांनो हाया गोसोम होननानैलाय खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ नैबे जाबाय सुकुर सिं बसुमतारी बिथाङा आब' सुमि बसुमतारीनि सायाव ओरैबायदि माने गाज्रि फरायथावै कमेन्ट लिरनानै हरदों जायनि थाखाय आब' सुमि बसुमतारीया बिथांनि सायाव सोंखारिनो गोनां जादों गुबै बाथ्राया बेसोदि नोंथाङा जुदि बिथांनि फट' भिडिअ बायदिफोरखौ नायनानै मोजां मोनाब्ला नायनाङा बाट बेबायदि माने ओरैबायदि लेथ्रा गाज्रि कमेन्ट लिरनानै मानसिखौ सोंखारिनाङा आरो बेबायदि गाज्रि लिरना हरनाया गावबा गावनि गाज्रि आखलखौनो माने देखायनानै लानाय जायो जिहेतु बे जाबाय ससियेल मिडिया बेयाव गासैबो मानसियानो नुजोबखायो सोर मा बुंदों बुङाखै थ' नोंथाङा जुदि सोरखौबा मोजां मोनाबा ब्लक खालामनानै ला बा नायनाङा कमेन्ट हरनाङा बेबायदि लेथ्रानो आरो खायसे ओरैबायदि गाज्रि मानसि दङ जेराव माने आब'नि फट'खौ मोनसे मेंग' ड्रिंक्सआव होनानै मादा गोसोम होनलायनानै ओरैबायदि फट' भाइरेल खालामबाय थ' बेबायदि सासे मानसिनि सायाव अन्याय बिदि खालामद्रायनो नाङा थ' दायो आब' सुमि बसुमतारीया सुकुर सिं बसुमतारीनि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो खुलुमबाय आगैमोन अननानै भिडिअखौ जोबजासिम नाय दोखो आं बिराद रागा जोंदों सुकुर सिं बसुमतारी होननाया आंखौ बिराद गाज्रि कमेन्ट हरदों मानसिया अबेनि आं बेखौ मिथिया बिराद गाज्रि फरायथावाबो आरोना बिदिनो बि आरो आरो बैथालि बाजारि बेफोरबायदि होनदों आरोना बेबायदि खोथाखौ माबायदि मानसिखौ बुङो बेबायदि खोथाखौ बिनि ओंथिया मा बे बिनि ओंथिया मा बिनि बाथ्राया मा जुदि आं नोंखौ उल्था बुङो बिनि होमबा नों माबायदि मोनगोन नोंसा नोम्फा नोम्बखौ बेबायदि बुङो नामा नोङो लाजिया नों सासे बिमाखौ बेबायदि बुंहरनो सासे बिमा माहारिखौ आइजो माहारिखौ नों बेबायदि बुंनो लाजियाखसै नोङो फेसबुक नायनोबा मोजां नायनानै थां बेबायदि गाज्रि कमेन्ट मारिनाङा जोंनि भिडिअआव मिथिबाय नों जाहोफैयाखै आंखौ मिथिबाय नोम्फानि जाना लाखायाखै आंखौ बेबायदि जाखानाय थां बखिफैनाङा मिथिबाय नायाबा आंनि भिडिअखौ डिलिट खालामना थां मिथिबाय आं रावनिबो थाखाय बेबायदि भिडिअ लाबाखै आंहा गोसो जानानैसो भिडिअ बानायनानै दोनो उनफोराव नायनो थाखायसो मिथिबाय मालाय माखासे आगैमोना नायनो मोजां मोनदों नायगासिनो दङ जाय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोना थांखा आरो ब्लक मारिनानै थां आंहा जेबो आपत्ति गैया मिथिबाय ना आं साफा सानै हेड कमेन्ट लेथ्रा कमेन्ट मारिग्राफोरनि थाखायसो भिडिअ लाबोदों मोजां कमेन्ट हरग्रा आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनग्रा आगैमोना गाज्रि मोननाङा दुखु मोननाङा मिथिबाय बेबायदि लम्पट मानसिनि गामिखौ आं मोनथिनो लुबैयो जाथि बंस'खौबो मिथिनो लुबैयो आङो ओरैबायदि खुगा गेसाव बे मानसिया नायलाय एसां हौवा मानसि जानानै सासे बोराय मानसि गाबोन समफोरनो लन्दनाव थांसिगोन बियो टिकेट दाननानै थैहां बरफहां बैसोआथ' जाखाबाय बेना 40-50 हाजार माबा 40-50 बैसो जाखाबाय बेना खमैबो बेना 40-50 इयार्स जाखाबाय आजिखालिनि मानसिया बेसेबां गोबाव जोरो लाजियाखसै बे मानसिया बेबायदि कमेन्ट लिरनो बिमा बिफाया आंखौ जाहोफैदों नामा आंखौ बेबायदि कमेन्ट लिरनो नायनो हाया आंखौ ब्लक मारि जाहाथा कमेन्ट मारिबाय थानाङा इमान लेथ्रा कमेन्ट मारि जागोन नामा दाय गैया फोदोर गैया आरो साफा सानै आगैमोना बुङो आरोना आगै माने साफा सानै पाप्पिफोरा बुङो आंखौ होनो ससियेल मिडियायाव मानो फैदों सहायनो हायाबा ससियेल मिडियायाव सहायनो हायाबा मानो फैदों ससियेल मिडियायाव सहायनो हायाबा मानो फैदों बिदि बुङो आरोना ससियेल मिडियायाव फैदों होननानै नोंसोरजों गाज्रि कमेन्ट होफैजानांगौ जोङो नोंसा नायनो हाया नोंसा थां मानसिया बेबायदि कमेन्ट लिरनाङा गोसो मोजाङै नायबानो मोजां कमेन्ट लिरनो लुबैयो गोसो गाज्रि नायबानो गाज्रि नोजोरजों नायबानो लेथ्रा कमेन्ट मारिनो लुबैयो मिथिबाय ना सुकुर सिं बसुमतारी मानसिफोरा साफा सानै मानसियासो बुङो जोंफोरखौ बर'नि थैसोबग्रा बर'नि बबे नोम्फा बर'नि थैसोबखो जोंलाय माबायदि जों सोबफेरनो मोनाखै मिथिबाय खोथाखौ जाहा बुंनाङा साफा सानै मानसिया आंखौ बेबायदि बुंहरो मा हिसाबाव बेबायदि गाज्रि नोजोरजों नायो नोंसोरो जों बिराद हाइ फाइ लेभेलाव बिराद बाहादुरि नामा जों माथो बयजोंबो बेरायनानै थायो जोंखौ मानो नायनो हाया आं मा गाज्रि भिडिअ होयो आंथ' गाज्रि भिडिअ होआ आंहा खालि जानायनि भिडिअ होयो फिसा एदावनायनि भिडिअ होयो आंनि रिल्स एक्टिं लाला लुलानि भिडिअ होयो मोसालाबायनाय भिडिअ होयो बेखौनो गाज्रि नोजोरजों नायबाय आंथ' लेथ्रा बाथ्रा गस्ला फिसा थेन्था फिसा माबा माबिबो गाना लाजिया नों सासे लम्पट नों सासे सैमा नों सासे मोसौ नों असयब नों असयब लम्पट बोरमा खियाव दै लुग्रा लाजिया नों मागुर सिं जुमब्रा गुन्दा साइज नुयो नोंखौ नायबा
मिथिबाय जोंफोरखौसो बासियो जोंफोरा जेनिबो खोमि गैया गोसोमालाय मा जानो हागौ महरफोरखौ नुवाखै नोंसोरो बडि फिगारफोरखौ नुवाखै मावनो हायाना दांनो हाया गोसोम होननानैलाय कालाराल'सो गोसोम जानो हागौ जोंफोरा आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो आगैमोन हामबायसै बेखिनिखौनो बुंनो होननानै फैदां ओरैबायदि आं रागा जोंनो ओंखारो आरोना बेबायदि गेसाव गेसाव कमेन्ट फैयोबा सानबेसे सहायगोन देलाय आगैमोन नोंसोरो बुंलाय दे आगैमोन हामबायसै बेखौनो बुंनो होनना फैदां